When there is absence of reciprocity, there is ground for suspicion. য'ত খালি দিবই খোজে কিন্তু কেতিয়াও ল'ব নোখোজে বা দিয়া আৰু লোৱা নাই তাত সন্দেহ থাকিবই সন্দেহ কৰিবই খালি যদি ময়ে দিব খোজো আপোনাৰ পৰা মই একো ল'ব নোখোজো তেতিয়াহ'লে আপুনি মোৰ ওপৰত সন্দেহ কৰিবই গতিকে যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব ল'বলৈও শিকিব লাগিব নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোনে যাব আপোনালোকৰ লগত থাকিব কোনেও নাথাকিব মোৰ সন্দেহ কাৰণ উন্নত জাতি বুলি ডাঙৰ মানুহ বুলি জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে অসমীয়া ভাষা নকলে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব আমাক বেয়া পাব কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে নকয় গতিকে খালি দিব বিচাৰিলে নহ'ব ল'বও লাগিব নিশ্চয় যিখিনি समाव ट्राइबेल बेल एंड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बै समनि गिबि मन्त्रि गोपीनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो तार बाबे दायी कोन हु इज रेसपन्सिबल फर इट बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन There is a saying that if a man is fallen he should not only stand up but also move forward We have been fallen for centuries so now it is time not only to stand up but also to move forward towards our destination जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. अफ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन
What